खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि बिटिआर इनफस्टेस चेनेलाव दिनै बरायना लाबोदों दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोना थांनायाव नायना फैखाबाय दा एक्चुअलि बाथ्राया स सिरियास बाथ्रा ओमफ्राय आं नोंथांमोननो मारै होनना फोरमायनो आङो लामा मोना जादों दा आंनो खावलायगोन जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आरो डेपुटि चिफ रन्जित बसुमतारी सार लोगोसेनो इउपिपिएलनि जेनाखि दैदेनगिरिफोर राजु नार्जारी सार रबिन्द्र नार्जारी सार आरो गोबां थारमाने ओरैबायदि मोनसे आंनि खोमायाव बार फैदों हाबफैबाय बाथ्राया बेनो आङो बेखौनो बुंनो नागिरदों प्रमद बर' सारखौ जेन'बा नोंगौ मानिबाय आं प्रमद बर' सारा गोबां माखासे जेरै मोजां आसनिफोर तैयार खालामदों जाय आसनिफोरखौ मोनोब्ला रायजो राजाफोरनि थांना थानाय बिथांमोननि राहा लामायाव एसेब्लाबो हां मोनगोन थैयासे मोना खिन्थु एसेब्लाबो हां मोनगोन बेखौ मानिबाय आं दा दिनैनि थारिखआव गोबां माखासे जे खानाफोर दं लेंग्राफोर दं डिसेबल सुबुंफोर आरो माने सोरबा आखाइ फारसे गैया सोरबा आथिं फारसे गैया सोरबा आथिङा लेंग्रा बेबायदि अबस्था आरो बैफोरबायदि सुबुंफ्रा माब्लाबा नोंथांमोननि खाथियाव आश्रय लाहैयोब्ला माबा मोनसेनि थाखाय बिहैयोब्ला बिथांमोननि सायावहाय माखासे नोंथांमोननि जेनाखि आखल दिन्थिनाया बारा माने साबजाथाव जाया होननानै बिथांमोना माने मोनसे आंनिसिम मेसेज फैदों आरो एसे दुखु मोनदों आंबो माने आं मा बुंनो नागिरदों प्रमद सारखौ होननानै बुङोबा साराथ' मावखागोन मावगोननि मिजिं लानायखाय आङो मोनसे रिकुवेस्ट आंनि गोरबोनिफ्राय जेरैबायदि जेन'बा नोङो गियान सोरां बिथांखि होबाय नङा होमबा ओमफ्राय बिदिनो बुहुत सोरां आरो आं बावजोब्बाय गोबां बिथांखिफोर होबाय जेरै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होबाय सेक रानबाय आरो माइ सौग्रा मेसिन माबा गुन्दै सौग्रा मेसिन बिभिन्न माइ हाग्रा मेसिन बुहुत माने फोर रानबाय दा बैफोरबायदि सुबुं जायफोरनाखि डिसेबिलिटि आं दहाय होनखादों माने आथिं गैया सोरबा आखाइ गैया सोरबा मेगन फारसे खाना थाइनैबो गैया अंग हानाय स' बैफोरबायदि मानसिनि न'खरनो माबा मोनसे थांनानै थानो हानायनि राहा लामा खालामना होजायो नामा सारमोन बिथांमोनहा थाखायबो आसनिफोर खालामना होजायो नामा खारन बिथांमोनाबोथ' भट होयो आरो बिथांमोनाबो गोबां सुबुंफोर दङ मानोना बिथांमोनाबोथ' रावबो खाना खुजा लेंग्रा जानो होननानै रावबो जायाखै बिथांमोना इसोरनि जोनोमनिफ्रायनो जानानै फैखाबाय आरो सोरबाया खर' गाज्रियाव मालाबा आथिं आखाइ मोजां खायाबो मालाबा माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै खोमानांगौ जानानै फैबाय दा बेफोरबायदि सुबुंनि थाखाय बिटिआर हालामाव थानाय सुबुंफोराव जायफोर बिथांमोना बेफोरबायदि भुगिनानै दं देहानि माखासे माने अंगहानिनि सायावहाय खोमानांबाय बिथांमोननि थाखाय आसनिफोर तैयार खालामनानै बिथांमोननि जिउआव एसेब्लाबो जायफोरखौ माने जाय अनसुंथाइफोरखौ मोनोब्ला बिथांमोना बे अनसुंथाइफोरखौ लानानै गावनि न'खर संसार दानायावहाय मदद खालामनो हागोन बिनि थाखाय माबा मोनसे होनो हायो नामा बेखौ आंनिफ्राय धोरोमनिफ्राय खावलायबाय बा मालाबा होदोंबो जानो हागौ खिन्थु आं नुसनाखै बेनिखायनो आं दिनै बुंबाय आं नुयैखाय आं दिनै बुंबाय आरो नुदोंबा नोंथांमोना आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना भिडिअखौ हरनो हागोन 8876989501 आंनि नाम्बारा होनबावदों 8876989501 बे मबाइल नाम्बार बावहाय जुदि होदोंबा भिडिअखौ हरनो हागोन मानोना आं खावलायदों मानोना जेनेबा मोजां मानसिफोरनि थाखायथ' दे गोबां माखासे आसनिफोर तैयार खालामबाय मावबायबो बुहुत खामानिफोर मावबाय दा बिदियावनो जे जायफोरनाखि फिजिकेलि डिसेबिलिटि सुबुंफोरनि थाखाय बिथांमोननो माबा मोनसे सुबिदा खालामनानै होजायो नामा आरो बिथांमोनाबो एसे मानसिसो नालाय बिथांमोना नोंथांमोननि खाथियाव मालाबाफोर बा प्रमद बर'ल' नङा प्रमद बर'नि अनगायैबो गुबुन गोबां माखासे EMGMफोरनि माने खाथियाव बिथांमोना आश्रय नागिरहैयोब्ला माबा मोनसे रायलायनो थाङोब्ला बयखौबो एसे मानथि हिसाबै मोजां रेसपेक्ट होनानै जोङो रायलायो एसे मानथि हिसाबै मानोना दिनै नों आं जेन'बा दिनै मोनसे गिदिर बिबानखौ मोनदों नाथाय गाबोन बे बिबाना थायाबो जानो हागौ बे मोनसे बाथ्रा आरो बेजों लोगोसेनो मानसिनाव थाखा फैसाया दिनै दं आरो गाबोन गैया दिनै क्ररपुरि खामायोबा गाबोन क्ररपुरि माने लकसान जागोन जुदि जोंनि बयनिबो सानथौफ्रा जुदि मोजां नङाब्ला बे मोनसे बाथ्रा ओंखायनो आं बिसास लादों प्रमद बर' सारनि सायाव आं बिसास लादों सार दे हायोब्ला अननानै बेफोरबायदिनि सायाव बेफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय फिजिकेल डिसेबिलिटि सुबुंफोरनि थाखाय माबा मोनसे आसनि माने क्रिएट खालामनानै सोरजिनानै बै सुबुंफोरनि सौहैनाय बायदि
मोजां माने इनभेस्टिगेसन खालामनानै नायबिजिरनानै बिथांमोनबायदि सुबुंनो मोनहैनाय आरो बिथांमोनखौ थांना थानायनि हिसाबै माबा मोनसे मदद होनाय बेखौ आंनि धोरोमै खावलायबाय खुलुमब्रासा प्लिज अननानै आं खुथार बुंगोन एसे बर' फिसा हिसाबै अननानै गोबां मानसिफोर दंसै आङो गोबां मानसिफोर लोगो मोनदों बेनिखायनो नोंथांखौ एबा बिटिआरनि चिफ मिनिस्टारखौ आं आखाइ खबजोबना खावलायदों जे बेफोरबायदि फिजिकेल डिसेबिलिटि सुबुंफोर थांना थानायनि एसेबाबो माने हेल्प होनाय बायदि माखासे आसनिफोर तैयारि खालामनानै बिथांमोननिसिम बिलाइहरदो जेराव बिथांमोनाबो गोजोनै गावनि न'खर संसारखौ दैदेनलांनो हायो मानोना सोरबा बिथांमोना फेमिलिफोर दंसै बे आरोना गोबां खस्थ' खालामनानै बिथांमोना जाहोनांगौ जानानै फैयो आरो बिथांमोननि थाखायबो एसे एनै सुबिदाफोर खालामनानै होयो जेरै मोजां मानसिफोरनो होदों बेफोरबायदि मानोना बिथांमोनाबो बहुत होयो बेनि थाखाय आं प्लिज एसे हिउमेन बिं जानानै माने सुबुंथिनि खाथियाव जेन' होयो बेखौ आं खावलायबाय प्रमद बर' सारखौ प्लिज माबा मोनसे आसनि खालामना होदो